Hello everyone, जोङो दा सासे जोंनि लोगो जनालि होननायनि बर्थडे जानो थांनो नागिरदों with my sister-in-law बाजैजों थांनोसै देलायगासिनो बाजैयाबो ओमफ्राय आंबो नै देलायबाय रेडि जाबाय ओमफ्राय जों बिनि बार्थडेयाव थांनानै आं एक्चुअली दहायनो मेकआप खालामखांनानै फैबाय ओमफ्राय आं दा टाइमा बेसेबां जाखो 6:55 ओमफ्राय दा आं थांनोसै थांनानै नोंथांमोनजों जोंनि बार्थडे पार्टिया माबायदि सोलिलाङो आं बेखौ नोंथांमोननो देखायनोसै दे थ' आंजों ओमफ्राय नै दा बङाइगाव सफैबाय माबा मोनसे गिफ्टथ' लानांगोन ना जनानो फाग्लिनो गिफ्ट लानि माबा मोनसे बेयावनो जोंनि पार्टिया बे उसको जनालिनि थाखाय आंबो गिफ्ट लाबाय मिटिं खालामनो जों फिसानो जनालि नायना लादो बार्थडेखौ लाया सफैबाय जों थांनोसै जनालि डाइन बाजै लिपजों थांनोसै ना Figure rest लानो थाखाय बेखौ लोंबाय Finally she's birthday girl say hi खुलुमबाय दहाय आं होनदोंमोन ना मेकआप खालामनानै दहाय मेकआप खालामखांबाय ओमफ्राय दा बेयाव बार्थडेयाव फैबाय ओमफ्राय anyway happy birthday we are very better friend बिराद मोजां लोगो जों सानैजों like सुखु दुखु नामा सुखु दुखु एक्चुअली मानसि फैथ'वाखै मानसि नेगासिनो फाइनाली आंनि लोगोआ फैबाय आं ओरैबायदि वाइटिंमोन आंनि बेस्टिखौ सानसुलि केवा ओरैबायदि वाइटिंमोन आं बिकज we are very best of best friendship and here I'm Bizinka and नोंसोरखौ आं ओरैबायदि वाइटिंमोन आं हारसिं मोनदोंमोन ओमफ्राय दानो सफैबाय आं दा फ्रि जाबाय आदा जिरायनाय खोमा नै जों गोजौआव फैबाय दादि लायदों जों गोजौआव फैबाय अन्नानै बयबो दसे गसंदो नामा गिबियावनो आङो बेहाय बयबो नुजाफैनो हानाय मानगोनां आंनि बिदाफोर फंबायफोर लोगोफोर आरो गासैबो अनजाथाव रायजोफोर दिनै जोङो बेहाय ज' जानाया जोंनि बिनानाव जनालि बसुमतारिनि बार्थडे दा बे प्रग्रामखौ सालायजेननो थाखाय ओरैनो जास्ट केजुवेलि एंकर हिसाबै आंखौ दसे बुंनो थिनदों नालाय ओंखायनो आं बेहाय बुंनो गसंदों दा दिनै जोंनि जनालि बसुमतारिनि बार्थडे दा जों जयैनो
केकखौ ज' हागोन आरो बिनि सिगां आङो बयनिसिमबो बैसागुनि गोजोननायखौ जासिहरग्रोबाय हेपि बैसागु बयनिसिमबो थेंक इउ जोङो दा केक काटिं सेरेमनिखौ जों आवगायसिगोन बिनि सिगाङाव फैदो खाथियाव जोङो केक हानायजों लोगोसे बार्थडे समखौनो जयै खनगोन Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. God bless you. May God bless you. May God bless you, Jonali. Happy birthday to you. अन्नानै बयबो जिरायदो थेंक इउ ओमफ्राय दा जों बेखौ जानो नागिरलायबाय ज'नो र' दिन्थिनि जानायाव जेब्लायबो सानैबो जा केक जासोयो आङो बिबारखौ बिबार खावसेल' होयो जा बांसिन जाहैबाय आंनिफ्राय केकखौ ayam kuning nona. Kanal packing betul kan? Ba? Satu ni kau. Mana leh? Tengah. Agak dapat berbengkes mana manusia. Kadang lomba beli ya. Ni nak? Betul. Nama beli. HB Production ni owner producer. Ebam masa introduction by ni kini ni reaction nama apa je mulai. Go pray macam ni gila. Malai जासोगासिनो दाय जागोन दसे थानानै ayo ai dong kawan finally kan sudah dana cak mbak finally what Tham gia này xin đã